खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आं मिथिया। खन्थाइखौ लिरदों बिक्रम दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आं मिथिया, आं मिथिया, नाथाय गुबुना आंखौ मा सानो। आंनि लाइफ, आंनि रुल, आंनि स्टाइल, आंनि एटिटिउड, आंनि मोनफ्रोम आगाना आंनि साननायजोंनो दावबायलांगोन, नाथाय सोरबा गुबुननि साननायजों नङा। गुबुना आंखौ जेखि साना, जेखि बुङा मानो, नङा, नङा, आं रावनिबो सुथुर नङा। आं सोरबा लामानि जेंसि। दावबायलांगोन आं सिमां मिजिंखौ सुफुंनो अराय सैथो लामा। एसेनोसै, गोजोन्थों।